नै नायदो। गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि आंगो लोगो आंनि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनै आं मोनसे सुंद' भिडिय' लाना फैनो सानदों। जायफोरहा फिसाजोफोर फिसाज्लाफोर दङ उन्दै गथ'फोर आरो जायफोरा टमेट' सस दखानफोराव नोगोद जानो मोजां मोनो नायनानै ला नै लोगोफोर। जायफोरा रेस्टुरेन्टफ्राव बा बबेबा हटेलफोराव चावमिनजों फ्राइड राइसजों बा बायदि रोखोमजोंहाय सस जानो मोजां मोनो नोंथांमोना नायनानै लादो नै। फुरा ससआ मानि बानायो फुरा डुप्लिकेट माने फुरा केमिकेल गोनांखा आरो लोगोफोर। बे ससखौ जानांगौब्ला नोंनि आंनि फिसाफ्रा मा जानो हागौ नै लोगोफोर। फुरा लिभार डाउन ओमफ्राय किडनि डाउन आरो बायदि रोखोम बेरामफोर जानो हागौ लोगोफोर। बेनिखायनो गाव गावनि फिसाफोरखौ साबधान खालाम। आरो जायफोरा जायो टमेट' सस जानो मोजां मोनो रेस्टुरेन्टफ्राव बा हटेलफ्राव नोंथांमोना नायनानै ला नै। जि सि सुग्रा मोनसे स्राब दङ बेजोंहाय नायोब्ला नुनो मोनगोन नै फुरा कालारानो चेन्ज जाखायो लोगोफोर। फुरा केमिकेल बेखौ जानांगौब्ला नोंथांमोननि लिभार किडनि डायबेटिस गोबां प्रब्लेम जानो हागौ आरो हार्ट प्रब्लेम बेफोरबायदि। बेनिखायनो जायफ्रा सस जायो टमेट' सस जायो नोंथांमोना साबधानै था आरो बेफोरखौ जायालासे बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नाजा। दिनैनि भिडिय'आ एसेनो गाइसमोन। नोंथांमोना भिडिय'खौ नायना।